बिराद गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारलांसै नि Maghw Domasi festival जासिगोन नै बिथांमोनखौहाय नोंथांमोना नायफैदो 18 थारिखआव लैहोर-लैहोरैनो दासो बानायगासिनो ना बैथिं बेरायग्लांग्रा बानायबाय आरो बैयाव फांसन सेलफि लाहैग्रा ने ओमफ्राय नै बैथिंजाय एकदबारे दै जिङाव सेलफि लाहैलायग्रा ओयाव दा गुवारानोलाय मागो फिथा माबा दमासि सिथाव फिथा दमासिनि माबा आथिंजाय सेलफि खेबग्रा नै दैयाव ओंखारलांग्रा ओरै दैयाव ओंखारलांग्रा आरो नै मोजां नुयो मोजां नुयो एसे गिदिर बानायबावनांगौमोन बेलागुरा फार्स्ट टाइम बानायनायानो मालाय बानायखानायमोन आदा मोना बेखौ बानायजोबदों नामा गासिबो नोंसोरनो गासिबो नैफोरखौ साबायानो दा इबो दे बिराद मोजां मोजां बानायदों माथो नै 18 थारिखआव ने दे बयनिबो फार्स्ट फैग्रोबायानोबा जोंना नायफैग्रोबायानोबा आरामखौ 18 थारिखआव फुरा अमा बेदर दाउ सावनानै जाफैनांगौ जाफैगोन गासिबो फैनांगौ ना 18 थारिखआव रायजोफोर फै गासिबो 18 थारिखआव मागो जोंखौथ' लोगो मोनखागोन र' आसा थाबाय बयबो नुफैगोन बयबो फैलायदो नायफैदो फिथाफोर मोनजागोन खोमा